र'आ जिरायदो अननानै रोजा रोजा साबायखर बेनि उनावहाय सेकेन्ड र'आ एसे आगोल फैयोबा मोजां जागोन नामा सेकेन्ड र' फार्स्ट सेकेन्ड र' साबायखर फंबायमोननिसिम अननानै थार्ड र'आ एसे फैदो थार्ड लाइनआ फैदो third row साबायखर थाबाय फंबायमोननिसिम माने fourth rowआ फैदो आखाइ खबनो खावलायदों बयखौबो जिहेतु जोंहा जाथिनि आन्दलनकारिफोर बिथांमोनहा गोबाव सम गोबां रोखोमनि आन्दलन खालामबोनानै जाथिखौ जोंनि बे रोखोमसिम लाबोदों लास्ट र'आव दं नामा अननानै फैदो फंबायमोनखौ खावलायबाय साबायखर कपिकपि साबायखर फंबायमोननिसिम दिनैनिफ्राय जोंनि नैबे चिरां जिल्ला इलेक्शन स्टेरिं कमिटिनि नैबे अफिसावहाय नोंथांमोन बयबो खेबदो बयबो खेब जाबाय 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 अ जय बिचारने जय बिचारने जय